We want BTC. We want BTC. We want BTC. We want BTC. बा नोङो आलायारननि रायजो बेफोरो जाहैबाय इनक्लुसिभ सोदोब बियो मोनसे एक्सक्लुसिभ मोनसे जाथि हारिखौ लानानै रायजो बिनाय बा अधिकारखौ बिनाय जाया दा जोंनि मानसिफोरा बे जिनिसावनो आलायनानै दं जों होनदों इनक्लुसिभ सोदोबल' सोदो जोङो 6-7 मासनि गेजेरावनो आलादा रायजो दिन्थिनानै लाबोनानै दिन्थिगोन मानोना बेखौ खालामोब्ला आसामा जेनबाय जोङो संबिधानिकनि लामाजों थाबायबाय जोंखौ रायजो मोननायनिफ्राय होबथानो हानाय खुनु मानसि आरो लामा गैला जायनि जुनै हेमन्तआ गिगासिनो दङ रायजो नांला कनफारेन्स फाइनाल होननाय सलुसन बेफोरखौ लानानै बिटिआरखौ जोलै खेलाबो संबिधानाव सोथारनांगौ मानोना बिटिसिआ थायोबा रायजो मोननायनि लामा दं सानसे समावब्लाबो आसामा जेनगोन खिन्थु नैबे बिटिआरखौ सोयोबा जों अराय टाइमनि जुनै खाना जानो थांगासिनो दङ दा बेनो गुरै खावलायनाय गथै बिटिसि बासि आरो जेसेबां बर' जोंनि एलेखाफ्राव दङ ट्राइबेलफोर दङ गुबुन गुबुन ट्राइबेलफोर जेन' बुजियो जोंनि सरकार थामोनथा जोबनो उइदिन दा 1 मान्थनि 2 मान्थ्सनि गेजेराव जोंनि गासिबो थामोनथा गोमानो थांगासिनो दं बुंनो थाङोब्ला काउन्टडाउन स्टार्ट 2 मान्थ्सल'सै जोंहा ओरै बेस्थ' स्किमनि चेयारमेननि खायसे प्रेस मिट होनायखौ गियो जोंखि जों बेक्तिगत जों होनना लादों नामा सोरनिबा माबा एमसिएलएनि पर्दा गिनो माबा शुटिं खालामग्रा थाफानायखौ गियो जोंथ' बेक्तिगतनि नङा भाई नोंसिनि जोंनिसो जोङो प्रसार खालामदोंमोन हा खायसे सोरबा अफिसखौनो हगारनो नागिरा प्रेस मिट होनो दिनै जोङो रिजार्भखौ होनो जाम्बा है बिसोर रिजार्भनि जाम्बा गोजानो जों रिजार्भनिफ्राय दिनै स्टार्ट खालामबाय बिटिसि बासाव मानोना जों रिजार्भनिब्लाबो जोंहा गियान आरो बुद्धि दङ हा नोंथांमोना टाउनाव थाग्रा इन्टेलेक्चुवेल गिदिर माहाजोन गिदिर दल संगठन साहित्य सभानो माबानो हेननो गावबागाव दल संगठन लानानै जायफोर बाजार सलायगासिनो दङ दिनैनि दिनाव मानो मोनसेबो कमेन्ट होनो हायाखै बिसोरलाय बा मोनसेबो प्रसार दिनैसिम गैया दा दिनै जोङो रायमोनाबादि जुमदारबादि एलेखा हाग्रा सिंनिफ्राय जों स्टार्ट खालामबाय जों होनदों बिटिसिखौ नांगौ मानोना बिटिआरआ हाबनांगौबा अराय टाइमनि जुनै जोङो ट्राइबेल माहारिया आलाय सिलाय जानायजों लोगोसे जोंनि रायजो मोनखानायखौ खोमानानै लानो थांगासिनो दङ बर'हा मोनसे सर' दङ जारिमिनारि गंगार हाजो नेपाल हाजोनिफ्राय नौनोगोर सिकनाझार डिमापुर कासपुर रायजोआ दान्दिसे सालायो मोनो दान्दिसेनि उनाव खोमानानै लायो आरो दाबो जोङो 21st सेन्चुरियाव खोमाना लाबावनोसै नामा दानि बे एडुकेटेड एमए पासनो हिसाब गैयै मास्टार डिग्रिनो मा खामानियाव दं नोंसिनांमोननि बेखौ जुदि नोङो रायजोनि थामोनथा हारि जाथिखौ बासायनो हायो नोंहा गियान आरो बुद्धि लानानै जुदि न' सिङाव सिरि थायोब्ला नोंथाङा मा खामानिनि जायनि जुनै जोङो रिजार्भनिफ्राय दिनै रायमना बादि जुमदारनि बादि जायगानिफ्राय हाग्रा सिंनिफ्राय जों भइस होदों जोंनो जेरैखेलाबो 6 शिड्युल इनटेक नांगौ आरो जोंनि थामोनथाया 2003नि स्टाइलै 6 शिड्युलखौ जोंनो आरो बे बिला एक्चुअलि 2019निनो ट्राइबेलफोरनि बिल दा बे ट्राइबेलफोरनि बिलखौ 6 शिड्युलफोरनि बिलखौ हिन्दीबासि शर्मा कलिता दास बर्मन मोदीफ्रा हायैखाय मोनसे समाव भारत सरकारा सानबाय जों गोजा थिग खालामनाया बेखौ थिग जानाय नङा ट्राइबेलफोरनावनो बिनि सोमोन्दै सोंनानै ट्राइबेलफ्रा मा रोखोम 6 शिड्युलखौ लुबैदों मोनसे कमिटि दानाय जादों बे कमिटिनिनो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनि चेयारमेना जाहैबाय महाराजा प्रद्युत देब बर्मा जे मानिक्य डाइनेस्टि त्रिपुरानि जे थांनाय इलेक्सनावबो जे हाग्रामा सारजों केम्पिंआव फैदोंमोन बिथाङा नोंथांमोना निस्सय नुदों लोगोसे भारतनि प्रतिनिधिफोरबो दङ दा बे जिनिसा ओरैनो जटिल माने 2019निफ्राय पेन्डिं दोननांदों मानोना बे जिनिसखौहाय ट्राइबेल नङा सारा ट्राइबेलफोरनि मा रोखोम आदब खायदा बा मा रोखोम खुंथाय खुंबोनाय खांख्राइ जाग्रा साम' जाग्रा मानसिफोरनि आदब खायदा मा रोखोम बिसोरो खुंनो लुबैदों 6 शिड्युलखौ सेल्फ गभार्नेन्स बेनि जुनै बे बिला पेन्डिं थाबाय थादोंमोन दा बेयो फाइनाल स्टेजाव स्क्रुटिनि जागासिनो दङ आरो बियो फैगौ डिसेम्बर विन्टार सिजननि सिगां माने बे बिला पास जानो थांगासिनो दं आरो मानोना फैगौ 26आव हेमन्त बिश्व शर्माबो थांसिगोन बिनि सिगां बिथाङा गुरुत्तर होगासिनो दं बे बिलखौ जेरैखेलाबो पास खालामनो नाथाय बिथाङा बिटिआरखौ जुदि बिल पास खालामनो हायोब्ला मानोना बेहाय गोबां जिनिसा आसामनि फेभरावसो आसामा जेन' रैखा कबच मोनो दा बिनि जुनै अमित शाह नों हेमन्त बिश्व शर्मा आरो जायफोर दा फारसेथिंजाय बिटिआर लुबैग्रा आन्दलन खालामदों बिथांमोना बिसिनि होननायाव हयथ'
माने मोजाङै बुजिया सुजिया बिटिआरखौनो दा नोंथांमोना नुगासिनो दङ आन्दलनबो खालामखांबाय बिथांमोना 29 तारिख खालि फैगौ टाइमाव 2 लाख गेदारिं जागोननो बिनि उनाव दिल्लीयावबो जुथुमगोननो दा बे फारसेथिंजायहाय बिटिआरखौसो संबिधानिक मर्यादा गस्ला गानहोनो फारसेथिं जोंनि बिदा फंबायफ्रा नाजागासिनो जों थानायखौ नुबोनो मोन्दों दा जायनि जुनै जोङो गते बिटिसि आरो बर' ट्राइबेल माहारिफोरनो जों बेखौ मोनसे मेसेज हरनो सानदों जे जुदि बिटिआरआ जुदि संबिधानाव जुदि जायगा मोननांगौबा अब्ला जोंने मोनखानाय थामोनथा 2003 नि बिमानि जे राव 8 सिडुल 6 सिडुल बिथाया जे जोंहा मोनदोंमोन बेफोर गासिबो गोमानो थांगासिनो दङ